আচ্ছা প্রথম মুন্ডা রানী ওইদিকে যাও শাখা শাখা মোখান নেবো ini bala তিনি जों सुनारा बिसिआव बसखांनि फुजा दुर्गा फुजानो जों नाहारै दिनै सुनाराम भिलेज कमिटिनि बिसिङाव खालायजाक आरो जारा रिता दैमानिया फैसा रां फैसाबो खम जा बरक जेमन बरमारनो सिनि त्रिपुरा सारांनो हाय जों रिगनाय गारो गोबां मा हिन्दुस्तानी दङ गाटवाल दङ मुन्डा दङ सबर दङ ताई गोबां मा बंनि बहायनो हिन्दुस्तानी बिसिङाव बरनि बिसिङाव सारि ताई रिगनाय जों अर बाखा जोंनो बबाग्रा सावो जे बर'र अभाब जे बर' पाइमानिया जे बर' करि थांनानै खोथों पाइमिया बरनो खोथों रोदिनाय जों थानायफोर बाहायनो अ बिसु प्राय 450 जना सिनि बोरियावनो जों खोथों बाखा थानाय गोसांमानि जरा बहायखानो जों कमल बागै दङ गावमन खाथिनि कायसा सामाजिक सिनि दायबद्ध दङ सिनि अ जागा जों राजनीतिनो तरजायगायाव होय जों दफानो तरजागो जों दफानि सामुखायनो जगन थाङै जों समाय थांजाक आङर एलाकानि इएम हिसाबै एलाकानि एमडिसि हिसाबै आंनि जे बेतननि हयते आं जा मानमानि फाननि हयते खाय आं रिखा सेमाबरिखा गोबां मानिनि ख्रिस्टान रंनो हिन्दु रंनो बा जोंनि बेन पार्टि थांना रंनो कीर्तन रंनो अमाखि सुबामा हायतिनि जों प्रत्येक बिसियावनो अर जेत प्राय 22टा बिसि जे तुम्हार 22टा बिसियावनो अमाखे जों रिजागै दङ अमाखे जों रि थानाय फुजा नायगानो जत बिसियावनो जों रिबायनाय तिनर सारि रिजाखा 100टा ओंखाय रिखा प्राय 90टा रिगनाय ओंखाय अब जारा जुदि कुलगि हांखाय जों परबर्ती समय जों ताइ सपावनो तबुरि फायनाय मखाय सुनाराम बिसि हेजामारा डि ब्लक ओंखाय साबजुनाल ओंखाय हेजामारा हामबाय।